सोरनाबा ओंखाम संग्रा सावजाबाय सोरनाबा गय सावजाबाय ओमफ्राय सोरनाबा न' उन्दुग्रायानो सावजाबाय सोरनाबा ओंखाम संग्रा सावजाबाय मा गामि बे मा गामि बियो जों दा थानाया सावनाया नर्थ लंकापारा ओरै उदालगुरि 9 नं लंकापारा 2 नं लंकापारा ओमफ्रायो गरसिंपारा दङ जों गामि दरब्रैया सावथालजों बेंजाजोबनायखा आरोना ओमफ्राय दाख्लैहायबो जाजेननायाव सावथालफोरजों मोगा मोगि बर'फोरा गावलायलायनाय जादों बर'फोरनावथ' हाथियार गैयाना बाथुलजों बर'फोरा बाथुल लाबाय आरो बिसोरा सावथालफोरा आदिबासिफोरा माबा लादों आरो थिरजों ओमफ्राय खाथिजों खाथिनो गावलायलायनाय जादों आरो ओरै गावबा ओरै बिङो ओरै गावबा ओरै बिङो ओमफ्राय न'आबो बिसोरो ओरैनि ज' जानानै ओरै साहा खनानिया सावफैजोबदों जाहैदों ओमफ्राय ओरैखौसो हरबा ओरैजाय साहा बागानाव बिङो जोंनाथ' ओरै ज' बेंजोबनाय ना सावथालफोरा दा बिदियावनो लानानै खारस्लाबोनो हायासै जि जोम गाननाय जोमनाय बुहुद खस्थ' मोनबाय हरनै हरथाम गोजोन उन्दै उनला लानानै लोमजासावजोब्बाय गगा मोननाय लोमजानाय जाजोब्बाय ओंखायनो दा न'आव थांनो हानाय बायदि सरकारा एसे एक्सन लायोबा जों मोजां मोनगौमोन आरोना खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारावखि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर जों बयबो मिथिखागौ जोंनि बिटिआर आवहाय नेटआ बन्द खालामनानै होनाय जादों दा थांनाय 21 अक्ट' खालार खालि सरकारा आसाम सरकारा जोंनि बिटिआरनि जे क'क्राझार कारायगावआव जानाय जाथाय बेखौहाय नायबिजिरनो थाखाय आर्मि फाथायहरबाय गोबाङानो बे नेट बन्द जानायनि थाखाय बेफोरखौ नुवाखै जानो हागौ ना रायजोफोर दिनै गिबिसिनथारावहाय आङो रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि सिएमनि सायावनो आङो बाथ्राखौहाय सावरायनाय जागोन नैथियाव जोङो नैबे दावराव दावसिनि सायाव जोङो बाथ्राखौहाय सावरायलायनाय जागोन जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय बे समाव फै रायजो राजा नोंथांमोन जोङो बिपिएफनि सिएमनि सायावनो माखासे बाथ्राखौ सावरायलायनोसै मैयाथ' नङा 21 अक्ट' खालार खालि मोनाबिलियावहाय बिपिएफनि सिएमआ बे सावथालफोरखौ गिनानै खारनांनाय दुखुथिया न'खरनि मानसिफोरखौहाय केम्पआवहाय थांनानै नायहैदों रिलिफ केम्पआवहाय थांनानै नायदों बिनिनो माखासे आखान्थिफ्राबो बेवहाय थांनानै नायहैनाय जोङो नुनो मोनदों नोंथांमोना नेट बन्द जानानै थानायनि थाखाय मा बुंदों मा बुङाखै बेफोरखौ हयथ' खोनायाखै नाथाय बिपिएफनि सिएमआ बे रिलिफ केम्पआव थांनानै बर'फोरजोंहाय धेमालि बाथ्रा सावरायहैनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर सासे बर'नि दैदेनगिरि सिएम जालायनानैहाय आबां जाबां गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्ला बे माब्लाबाबो एक्सेप्टेबल नङा आनएक्सेप्टेबल रायजोफोर बियो जों साफ्रोमबो नुखादों 3 दाननि गेजेरावनो सरकारा दिनै ओरैबायदि गाज्रि दावराव दावसिखौहाय सोमजिहोनाय बे गासैबो सरकारनि फैलुर दैदेननाय सरकार बियो मिथिबायना सरकारनि फैलुर नोजोरनि थाखायनो बेफोर जाथाया जानो मोनदों बेयावहाय सरकारनिनो दायखा होननानैहाय जोङो मिथिखागोन रायजोफोर साफ्रोमबो मिथिखागौ हा फाथा जासिनाय एसटि जासिनाय पलिटिक्सखौ गेलेनो रोङोब्ला गेलेनांगौ आरो गेलेनो रोङाब्ला बेफोरबायदि गेलेनो नाङा गावनि हारिनि थैजों जुजिनानैहाय गावनि जाथिखौहाय गावनिनो हारिनि बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजाफोरखौहाय जिउजों गेलेहोनो नाङा लिडारा रायजो राजा नोंथांमोन आं माब्लाबाबो साबजानाय मोनाखै नोंथांमोना जेसेबांखि बुङा आंखौहाय आङो बिपिएफनि सिएमनि आखल आखु रायज्लायनाय फाव फेशन आरो बिनि सोलिनाय सरकार आं माब्लाबाबो साबजानाय मोना दिनै आं सिगांनिफ्रायबो बुंबोबाय थाखादों रायजो राजा नोंथांमोनखौहाय जोंनि जे बर'फोरनि गेजेरावहाय बिपिएफ सरकारा फैयोब्ला दावरावा सोमजिफिनगोन बे थारैनो जोङो नुनो मोनदों रायजोफोर हा जों नुनो मोनदों नुगासिनो दङ आरोबाव बेबायदिनो फिखुङाव थफ्ला बानानै खारनो लुबैदोंब्ला बर' रायजो राजाफ्रा न' सावजानो लुबैदोंब्ला आरो होखारजानो लुबैदोंब्ला बिपिएफ सरकारनोनो भट होलांबाय था रायजो राजा नोंथांमोन अब्लानो नोंथांमोना फिखुङाव थफ्ला बानानै खारनो खाबु मोनगोन न' सावनानै होजागोन मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन दिनै दासिमबो जुदि नोंथांमोना बुजिनो रोङाखैब्ला अब्ला नोंथांमोना माब्लानि समाव बुजिबावगोन
दाबुं बेखौ माब्लाबाबो बियो गोरोन्थियाव जादों होननानैहाय बियो फुराना जमनानै थाखानाय मबे सरखारावहाय मावोब्ला मोजां जागोन बेखौ टारगेट खालामनानै थाखानाय बियो मोनसे फुराना काहानिखा मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बिपिएफ पार्टीनि सीएम हाग्रामा महिलारिनि आखल आखु बिनि दैदेननाय सरखार बेखौ पावारलेस नुनानैहाय दिनैनि समावहाय बैसोर बायदि थार्ड पार्टी ना मा पार्टी बिसोरो दिनै जोंनि बर'नि गेजेरावहाय दुंहाव थासारि सोमजिहोदों रायजोफोर सरकारा स्ट्रंब्ला रावबो आवलायनो हाया दिनै जों जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना सावगारिखौ नाय बर' बिमानि मेगनाव मोदै फिसा फिसौ लानानै खारनाय न' सावजानाय दा बेयाव थांनानै बिक्रम दैमारिमोन बायदिया मा इन्टारेस्ट समायनाय मोनहैदों नामा दिनैनि समाव प्रहलाद ब्रह्म नोंथां दिनै बे रिलिफ केम्पआव थांनानै समायना नुहैदों नामा नोंथांमोना ज' जाजाय थानानैहाय दै अर गाननाय जोमनाय सि जोम गैया गोजां बोथोरनि समावहाय बेफोरखौहाय नायनानै इन्टारेस्ट मोनदों नामा दिनैनि समावहाय रायजो राजा नोंथांमोन आङो सिदा बुङो फैबाय थानाय इलेक्सनावहाय नोंथांमोना बिसोरखौहाय फिननाय होनांगौनि सम फैदों दिनैहाय थाखा फैसाखौल' नायनानै जानाय नङा जों थाखा फैसाजोंल' गोदोबाय थायोब्ला जोंनि न' बां हा हु गासिबो सेनानै लाजाजोबगोन मिथिबाय पुलिस आर्मिया सानथाम सानब्रै सप्तासे थाहैनो हागौ बिसोर एरायनायनि उनावनो हयथ' घटनाया जाखांफिननोबो हागौ बेयो सरखारनि सायाव सोनारो मोनफ्रोमबो दावराव दावसियानो सरखारनि सायाव सोनारो रायजोफोर दिनै जों खोनानो मोनदों बनसुनि बनजित मनजिला बुंनाय मथेब्ला 21 अक्ट' खालार खालि मोनाबिलि समावहाय संकस दै बारनाय समावहाय सानै सावथालफोरखौहाय हमनाय जादों आखायाव अस्त्र लाग्रा अब्ला नायदो रायजो राजा नोंथांमोन बिसोरो ओरैनो जुजियाखै बिसोरो गुबुन देशनिफ्राय थांनानै जोंनि बर'फोरनि जायगायावहाय बर' हारिना आखायाव अस्त्र हमग्रा रावबो गैला नुनानैहाय बिसोरो जोंजों जुजिदों आरो फारसेथिं सरकारा दुरबल मिथिबाय सरकारा ओरैबायदि सरकार जोंनि बर' हारिनि थाखाय सरकारा बर' हारिखौहाय साइडआव दोननानै गुबुन हारिखौ बजबनानै लाग्रा सरकार दा बेनिखायनो जोंनि गेजेरावहाय बेबायदि थासारिया सोमजिदों एसेबां अन्थाव बाथाव सासे ठिकादार बेखौहाय नायगार अनना खाना बुथारनाय अब्ला बेफोरखौ नायोब्ला जोङो बेसेबां दुखु मोनोना रायजोफोर जायहासो न'खराव जाजादों बिसोर मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन जायहा जाजायाखै बिसोरथ' गोरोन्थिसो सानखागोन नंगौना नङा नाथाय बै सानग्रा मानसिफोरनि न'खराव जुदि जायोब्ला अब्लासो बिसोरबो मिथियो आरो नोंथांमोना खारनाय मानायफोरखौ दिनैसिम नुवाखैमोन बे समाव नुबाय आरो बेबायदिनो नायलांबाय थानो गोसो जादोंब्ला नोंथांमोना सिदा नोंथांमोना बिपिएफखौनो सरकाराव लाबोबाय था रायजो राजा नोंथांमोन जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जों सावरायगोन इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासं थार्ड पार्टीनि बेलायाव थार्ड पार्टी दङ होननानै बुंनाय बाथ्राखौ मैया जिहेतु इन्टारनेटआ गैयामोन गतिके आं नुवाखै आरो जिहेतु इन्टारनेट गैयिनि थाखाय गोबां खौरांखौ जोङो क'क्राझाराव जों नुनो मोनाखै हयथ' नोंथांमोननि सिगाङाव जुदि बुंदोंबा थार्ड पार्टी दङ दा बिथाङा जाहैबाय बिटिसिनि बिथाङा गार्जेन बिथाङा जाहैबाय चिफ बिटिसिनि आरो दिनैहाय बिथाङा आसाम सरकारनिबो बिथाङा लोगो हानजा आरो सासे मन्थ्रिबो दङ बिपिएफआ गतिके सोर थार्ड पार्टिया दिनै इनभल्भ जानानै दं बिथांमोनखौहाय साजा होनांगौ बिथांमोनखौ हमनांगौ बिथांमोनखौहाय बे जे गाज्रि खामानिखौ जे बिथांमोना मावबाय मोननै दाय गैयै माने हारिनि बा नैबे सानै जे लाइमोन सुनिल मुर्मु आरो जे सिखना राजा बिस्मित बिथांमोना जे थैनानै थांबाय दाय गैयै जे लाइमोनफ्रा जे थैनानै थांबाय दुखुनांथाव भाबै दा जायफोर थार्ड पार्टिया इनभल्भ जानानै दं बेखौ हाग्रामा महिलारि सारा गावनो मिथिखागौब्ला बेखौ थाबैनो पुलिसनि आखायाव गथायनांगौ पुलिसनि आखायाव गथायनानै जाहाथे बिथांमोना थाबैनो साजा मोनो बेखौ इनसियर खालामनांगौ आं हाग्रामा महिलारि सारखौ खावलायदों बे थार्ड पार्टिखौ जाहाथे गोख्रैयै हमनानै
जाहाथे पुलिसनि आखायाव होयो बा पुलिसखौ बिथोन होनानै बा डिजिपिजों रायलायनानै एसपिजों रायलायनानै बे थार्ड पार्टिफोरखौ थाबैनो जाहाथे जोबथेसालियाव जोबनायनि न्याय जाहाथे होनायनि जाहाथे बे बेबस्था खालामो बेखौनो आं हाग्रामा महिलारि सारिनि नाव खावलायहरनाय जाबाय। रायजोफोर आङो भिडिअआवहाय मोनफ्रोमबो लिडार्सफोरनि भिडिअ हगारनानै होबोदों। बेयाव नोंथांमोना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नीलकान्त गयारी सारनि भिडिअबो नुनो मोनदों आरो साहित्य सभा सावथाल साहित्य सभानि सासे दैदेनगिरिनि भिडिअबो नुनो मोनदों। लोगोसे नोंथांमोना बेयावहाय बिक्रम दैमारिमोनखौ नुनो मोनदों, हाग्रामा महिलारिमोनखौ नुनो मोनदों आरो राजु कुमार नार्जारी, लरेन्स इस्लारि सार बिसोरखौ गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनदों। दिपेन बर' साराबो नायफैदों। गासैबो रिलिफ केम्प थानायफोरखौहाय नायफैजोबनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। नाथाय बेनि बेलायावहाय जोंहा बिपिएफनि सिएमआनो पलिटिक्स गेलेनायनि बाथ्रासो बुंलांनाय जोङो खोनानो मोनदों। जोबोद दुखुनांथाव रायजो राजा नोंथांमोन। आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारमोना बेयाव अननानैहाय गावनि हारिया माब्रै जाखो बेखौ नायनो फैदों। नाथाय बेखौहाय थांखिनानैहाय इनडाइरेक्टलि नाम लायालासे बियो पलिटिक्सनि बाथ्रा बुंनानै थांदों हाग्रामा महिलारिया। दासिमबो पलिटिक्स होनना साननानै नायदो रायजो राजा नोंथांमोना। आरो बेयावहाय माबा रायजो राजाफोरखौहाय धेमालि बाथ्रासो बुंफैनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। सासे सिएमनि साननाय हनाया बेबायदि जायो हा? आरो नोंथांमोना साफ्रोमबो खोनासं, जेब्ला इन्टारनेटआ खुलिगोन अब्ला नुनो मोनगोन बिपिएफआ दावराव दावसिनि अनार नङा। बिपिएफ पार्टिया बेखौहाय सामलायनो हानाय गोहो गैया। अब्ला सोर सामलायनांगौ दिनैनि समाव? आबसुआथ' मोनसे सरखार नङा, इउपिपिएलआबो सरखाराव गैया। अब्ला सोर सामलायनांगौ दिनैनि समाव? बिपिएफ पार्टियानो सरखाराव दङ। अब्ला माब्रै बुंखो बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारिया बियो आंनि दायथ' नङा? अब्ला नोंथांमोना मा बुजिखो? आं गले गले बुंबोबाय थादों बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा बिपिएफनि आइटिसिएल बिथांमोनखौहाय दासिमबो नोंथांमोना बुजिया, कमेन्टआव उल्था फाल्था बाथ्रा बुंबाय थायो ना? मेगनजों नुदों, खोमाजों खोनादों, देख देख नुगासिनो दङ। अब्लाबो नोंथांमोना उल्था फाल्था बाथ्रा बुङो। दा बेखौ नोंथांमोना सुज्रायनानै ला। बर' हारिखौहाय मोजाङैनो दैदेनलांनांगौ होननानै सानोब्ला जोंनो गोदान सरखार नांगौ। मिथिबायना रायजोफोर? गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।